खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दिनै बेयाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन नि जानानै आं मोनसे गुड निउज गोजोनथाव खौरां फोरमायनो सानदों। जोंहा बोसोरफ्रामनि बादि चिरां डिस्ट्रिक्टआ जे बिसा चिरां डिस्ट्रिक्ट एनुवेल कनफारेन्स खुंबोबाय थादों। देग्लायबो बेबायदिनो गाजा गोमजायै मेहेरगोनां जे एनुवेल कनफारेन्स बेखौ खुंनो थाखाय जोंहा थि जाखाबाय, आखायाव लाखाबाय। जोंहा डेटबो फिक्स जाबाय, गासिबो फिक्स जाजोब्बाय। बेखौनो आं रायजो राजाफोरनिसिम फोरमायनो सानदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जोंहा बेजों लोगोसे बोसोरफ्रामनि बायदि बे जे जोंहा एनुवेल कनफारेन्स जानो गोनां बेवहाय जोंहा मोनसे डान्स कम्पिटिशन एन्ड सिंगिं कम्पिटिशन लानाय जायो। बेवहाय जोंहा डान्स कम्पिटिशन जागोन जोंना 19 नभेम्बर। बेवहाय जोंहा फार्स्टआव जागोन जोंना बेंटल जुनियर कलेजाव। बेयो 19 नभेम्बर खालि जागोन, फुंनि 10टानिफ्राय जागोन। जिखिनि डान्सआ इन्टारेस्टेड पार्सन, डान्सखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बेवहाय गोसो खुसियै पार्टिसिपेट खालामनो हागोन। आरो जोंहा बेजों लोगोसे जइन्ट फिस लानाय जादों। बेयो जोंना 200 थाखा जइन्ट फिस लानाय जादों, बारा बुरजा नङा। इजिलि पार्टिसिपेट खालामनो हागोन जाय गोसो गुदुं। आरो बेजों लोगोसे जोंहा प्राइज मानिजों लोगोसे ट्रफि विथ सार्टिफिकेट होनाय जागोन। बेखौनो आं खावलायदों। जोंना फार्स्टआव जागोन बेंटल जुनियर कलेज, बे 19 नभेम्बराव जागोन। एन्ड देन बिनिफ्राय जोंना काजलगावआव जागोन, माबायाव बिजनियाव 20 नभेम्बराव जागोन फुंनि 10टानिफ्राय। एन्ड देन जोंना जोबथायाव जागोन काजलगावआव, बेयो 21 नभेम्बराव जागोन, बेबो फुंनि 10टानिफ्राय जागोन। आं बयखौबो खावलायदों बेयाव फैनो थाखाय। बिजनिनि लकेसना जोंना जाहैबाय मिथुन डान्स एकाडेमि, बिजनि कलेजनि साखाथियावनो अपोजिट साइडआव। नोंथांमोना जाय सिंगिंआव इन्टारेस्टेड पार्सन बे सिंगिंआवबो कम्पिटिशनखौ लानो हागोन। आरो जाय इन्टारेस्टेड पार्सन बिसोरो लैहोर फैनानैहाय कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामनो हागोन। आरो जोंना मोननै राउन्ड जागोन डान्सनियाव मोननै राउन्ड जागोन। एन्ड देन सिंगिंनियावबो मोननै राउन्ड जागोन। बे मोननै राउन्डनि गेजेराव जों सेलेक्ट खालामनानैहाय हजोंहाय फाइनालखौ जों खालामहैगोन 5 डिसेम्बराव। जोंना फाइनाल राउन्डआ जागोननाय जेराव जोंना एनुवेल कनफारेन्स जागोन जोंना सान्तिपुर जे हाइ स्कुलनि फिल्डआव जागोन। बेवहायनो जों फाइनालखौ खालामनाय जागोन। जों अडिशननिफ्राय जों सायख'ना लाबोगोन टप 10खौ। जों बे टप 10खौहाय जोङो हजोंहाय डाइरेक्ट मेन स्टेजावहाय जों फाइनाल जाज खालामहैगोन। बेखौ जों 5 नभेम्बर खालि खालामगोन, 5 डिसेम्बर खालि जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन। बेवहाय जों सानसेनि हाबाफारि लादों। बेखौ जों गाजा गोमजायै खालामनो सानदों। जोंनि जे एनुवेल कनफारेन्सआव जोंहा देग्लायो गोदान मोनसे एजेन्डा लादों। बेनो जाहैबाय जोंहा कनफारेन्सजों लोगोसे जों मिउजिक भिडिअ बा सर्ट भिडिअनि जों एवार्डबो होनो थांगासिनो दं। बे जोंना देग्लाय फार्स्ट जागोन। बे एवार्डखौ जोङो मेहेरगोनां खालामनानै होनो सानदों। जायफोर प्रडाक्शना दिनैसिम 2020आव मा मिउजिक भिडिअ दिहुनबोदों बा रिलिज खालामदों बेफोरनि सायाव जों सायख'नानैहाय माखासे जुरि मेम्बार्सफोरखौ लानानैहाय जोङो बेवहाय एवार्ड होनाय जागोन। बेनिफ्राय सायख'नानै आरो सर्ट ड्रामा जे सर्ट भिडिअ 8 मिनिटनिफ्राय लानानै जोंना 1 घन्टासिमहालागै बेखौ जों सायख'नानैहाय जुरि मेम्बारा सायख'गोन जोंना बेखौ। बेनिफ्राय जों बिनि गेजेरावहाय सायख'नानै एवार्डखौ होनाय जागोन। जोंना बे आलासियाव जोंना स्पेसियेलि थागोन जोंना बेखौ जों दा रायज्लायगासिनो दङ। जोंहा दा साननाया जोंना जे जोंनि जायगानिनो जे जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टनि जे कालचार EM सार दावबायसा सारखौनो जों लेंहरनोबो सानदों। दा जों रायज्लायगासिनो दं। रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ उनावहाय डिक्लेयार होसिगोन आलासिया सोर फैमारगोन। थागोन माखासे आलासिफोर जों जेरेखम दा जोंना फिल्मजों जोंना लोगो लानाय, आर्टिस्टजों लोब्बा थानाय जोंनियावनो दं गोबां। जोंनि बर'निफ्रायबो दं, जोंना बलिउड लेभेलाव सौहैनाय। जों बेफोरखौ लेंहरनो सानगोन आरो बिसोरनिफ्राय जों नलेज लानोखौ लुबैयो। बेनि थाखाय जों बिसोरखौ आलासि हिसाबैबो लेंहरनो हागौ। निस्सय खावलायगोन। जोंना सान्तिपुरनि जे एरियानि, सान्तिपुरा बहुत गिदिर एरिया। बेवहाय जों खुंनायानो जाहैबाय जे जोंहा रायजो राजानि जे अनसायनाय बेखौ जोंनो नांगौ। जोंनि जे प्रग्राम बेखौ रायजो राजा नङाबा जोंना मेहेरगोनां जाया। रायजो राजानि अननायावसो ओंखायनो जों बयखौबो सान्तिपुरनि आइ आफा, बिदा फंबाय, ओमफ्राय आबै आबौ बयखौबो जोंनि जे प्रग्राम दं बेवहाय लैहोर फैनानै जोंनि प्रग्रामखौ साक्सेस खालामफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै। जा मेहेरगोनां 5 डिसेम्बराव जानो गोनां बेवहाय जोंनिनो आर्टिस्ट, फेमास आर्टिस्ट, जोंनि जाखांफुनाय आर्टिस्ट
आवगोलनि जोंनि सिनियर आर्टिस्ट बिथांमोना गासिबो मेहेरगोनां पारफरमेन्स खालामजोबगोन बयबो मोसागोन बयबो फैगोन गासिबो गावबागाव टेलेन्टखौ देखायगोन स' नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि बे हाबाफारिखौ सापर्ट होफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो निसय जोंखौ सापर्ट खालामगोनखौ आसा खालामबाय।